बुंखौ मादैयालाय खबर हरदोंना हराखै? मादैया फन हरथ'वाखै र' माबा सेंग्रानो फट'खौ हरगोन होननासो बुंदोंमोन। हरबायना हराखैबा खबर हराखै माथो। ओमफ्राय आदा नोंखौ नागिरदोंमोन ना, नों मानो गोमोना थायो? आंबो आरो सोलाबासैलै खामानि दंमोन ना। ओमफ्राय नोंनिया जानो गोनां बिखुनजोयालाय नोंखौ फसायदोंना फसायाखै हा? ओरैनोथ' मादैया बुंदों बिमाया नोंखौ फसायसोदों होननानै। दाबा सेंग्राया आरो फसायोना फसाया? फसायखायो नोंखौ जाम्बि, फसायखागोन। आंसो साइस गैया, नाथाय नोंथ' साइस ना। नोंखौबो साइस नुगोन दे आदा, नों एसे एक्सारसाइस खालामग्रा जादो। मोदोमखौ एसे फिसा जाबाथाय मोजां नुगोन दे, नोंखौबो हेन्डसाम नुगोन। आंबो एक्सारसाइस खालामनांसिगोन र'। होमबा बिखुनजोया फसायदोंबालाय फिसालायाबो फसायखागोन। होमबा बैसागुआवनो हरनोसै नोंखौ। बिमायाथ' बुंदों बैसागुआवनो लांगोन होननानै। दे थां, न'खराबो मोजांबालाय थांनांगौ। औ न'खराथ' मोजाङानो, सोलिनोबो खस्थ' जायानो, माने सेंग्रानि बिफायाबो साख्रि मावोना। सासेल'सो फिसालाबालाय टेनसन गैया दे। हरगोन बैसागुआवनो हरगोन। नोंखौ हरनो हाबा आंहा जेबो टेनसन गैला। नाथाय आदा, आं थांबाथाय नोङो आइखौ नायालासिनो थांनाङा दे, बेफोरबायदि गारि थांनो मोना, नों न'आवनो थाबाय थानांगोन। हामगोन ना, आइयाबो एसेबाबो हामगोन। थाङा दे, नागारनानै थाङा आङो। थेवब्लाबो न'आव बेफोरबायदि थाबाय थाबाबो जायाना, आइखौ नेबाय थाबाबो आं माखौ जागोन, खामानि मावाबा माखौ मोनजागोन। बेनि थाखायथ' आं आइखौ नागारनानै हाबा जानो गोसो जाया। जाम्बि, मानो हाबा जाया जानांगौ? बैसो थानायावनो जादो हाबा। उनाव आरो एसे बैसो जाबा रावबो फसायाबा रावबो लाङाबा मा जागोन हा? नायगोन दे, आं आइखौ नागारना थाङा दे सानसेबो। न'आवनो दाउ अमा मोसौ फिसिनोसै, बेफोरखौनो फानै जाबाय थासिगोन आं। टेनसन लानाङा। आरो नोंखौ हरबाथाय आंहाबो नोमबाजै लाबोनोसै। आदा, नोंबो बाजै लाबोदो, आंखौ हरबानो नोंबो लाबोदो दे। जागोन दे, दा आंनो सोर हरगोन हिनजावखौनो? हिनजाव मोनबालाय लाबोसिगौमोनलै आंबो। ओंखामबो संनो नांगोन ना। औलै आदा, नोंनि थाखायबो सासे बाजै नायनांसिगौमोनलै। दा बबाव मोननो? मोनगोन र' नानि, नों टेनसन लानाङा। नोंदायाबो एसेबांबो साइस नङालै, हेन्डसामानो आंबो। आरो इसोर भगबानफोरा बयनिबो खाफालाव सासे नङा सासेबाबो लिरना होखायो। आंहाबो दं। जायबा आंनि खाफालाव लिरनाय दङ बेखौथ' आं मोनखागोन। बेनिखायनो बांद्राय टेनसन लाया आङो। जेखिजाया नोंखौ हरनो हाबानो टेनसन गैला आंहा। बिखुनजोया फसायदोंबालाय लांखागोन दे। बैसागुआवनो हरसिगोन नोंखौ। आबा, फट'खौ हरबायना हराखै मादैया? आबा फैदों सार। फट'खौलाय मोनदों मोननाया। बोरै नुखो? एकदम मोजांहाय गथ'आ, समायनाथार आरो मानसियाबो मोजां। लाबोखानोसै दे आबा एबार बैसागुआवनो। आं फसायासैलै आयै। मा होनदों नोङो? नों फसायाखै? नोंलाय बेसेथ' साइज दे, एसेबां समायना सिख्लाखौनो नोङो फसायाखै आरो आबा? नों माथा गरम जाबाय नामा? आयै, आं फसायाखैलै, आं साइज नुवाखै मानसिखौ। मबाइलावनो बेफोरबायदिबा आरो रियेलावथ' बोरै जागोन बेलाय? आइया, माखौ नों फसायाखै? खानायाबो मोजां, मानसियाबो गोजौ सेरेरे, खथ' साफा नुदों आङो, खथ' फसायखादों। नोंलाय मानो फसायाखै? नोंनि मेगननि नोजोराव साइज नुदों, नाथाय आंनि मेगननि नोजोराव साइज नुवाखै। बयनियाबो आलादा आरो आं साफा नुवाखैलै। खोब साइज मोनदे नोंनि बै बिबारि गोसथोनाया, बिबारिनिख्रुइलाय माथो 100% साफासिन। बै बिबारियालाय मा साइज मोनदे? खानायाबो गेदगिदि, मेगनफोराबो बेलाव साइजखौनो नुवामोन आङो। नाथाय बे पुर्निमायाथ' बेसेबा साइजखा, नोंजों बेसेबा समायगौमोन, नोंनिसायसो समायनासिन मिथिबाय। नोंलाय मानो फसायाखै जालायबाय आरो? लाबोखानो सानदोंमोन आङो। नों मोगथाङाव नुबा साइज नुगोनलै जानो हागौ, नोङो मबाइलाव साइज नुवाखै। रावखौबो फसायनो नागिरालै नोंलाय। बेसेथ' साइज नांगौ नोंनो, नोंबा बेसे साइज? बोरायलाय लांसिगोन नोङो, मिथिबाय? आयै, माबा आंनि फसायनाय सिख्ला मोनाबा आं हाबा खालामालै। ओमफ्राय आयै, नोंलाय माथो गोरिब न'खरनि मानसि, फसायामोनलै, दालाय मानोथो फसायखो? बेफोरखौ नायबाय थाबा नों बोरायना थागोन, मिथिबाय? आरो गथ'आ मोजां ना, गोरिबबाबो मोजां। लाबोनोसै दे बेखौनो बैसागुआव। आंनो बिहामजो नांगौ जादों, मिथिबाय? नों गैयाबा बेसेबा हारसिं जायो आं नुवाखै? बिहामजो नांसिगौ आंनो। नोंसा आफाया न'आव थाबाबो बेलेग बाथ्रामोन, नोंसा आफायाबो न'आव थाया। आंनो सासे लोगो नांगौनो नाङा, नोंलाय माथो न'आवनो थानो नागिरखाया? लाबोगोन र', लाबोगोन, नाथाय आंनि फसायनाय मोनबासो लाबोगोन आं जानला मोनला सिख्लाफोरखौ लाबोआलै। नङा, माने इसेबां समायना सिख्लाखौनो नों लाबोनो नागिराखै? मा खारना मा? नोंनिया मथलबा बेलेग नामा इहाय? जेबो बेफोरबायदि नङा, माबा बयनिबो फसना मा समान जायो नामा? नोंहा बे सिख्लाखौ मोजां नुदों, आंहा नुवाखै। नोंनि मेगननि नोजोराव साफा नुदों आरो आं दहायनो बुंबाय माथो, आंनि नोजोरावथ' बियो साफा नङाना। मा
बासिखौथ' नों साफा नुगोन हा मा बासिखौ साफा नुगोन ना अमा बायसि मोदोम गोनां सिख्ला नांगौ नोंनो औ अमा बायसियानो मोजां अमा बायसि सिख्लाखौनो हाबा खालामगोन आं नाथाय बेफोरबायदिखौ खालामा नायनाय इसिबां मोजाङै बैसागुआवनो लाबोना होफैनो नागिरबाय माबा फसायासैनो बिराद लाबोनो गोसोमोनलै आङो मा जाबावगोन दा बिबारि बायसि सिख्लाखौनो जुदि फसायोमोनबा बे सिख्लाखौ मानो फसायाखै बियो आंनिबा बिनि मत्लबा एसे बेलेगसो खोमालै नङाबा एसेबां साफा गथ'खौनो बियो फसाया थानो ना बै बिबारिखौनो दाबो बावनो हायाखै थेंक इउ दे आनै आंनो बोरमा बेदरखौ गोथावै संना होनायनि थाखाय मोदोमसोबायलै आनै नों बोरमा बेदर जायाबाबो दे आंनो एसेबां गोथावै संना होबाय नङाबाथ' आंसो संनांगौमोन इस बेखौनोसो माखौबा आं जायाबाबो संना होबाय नोंबोथ' आंखौ हेल्प खालामो ना आनै नङाबा नोंबो जा दिनै आं जानो बोरैबा मोनोलै बोरमा बेदरखौ जालै माबा आंनो एसेबां गोथावै संना होबाय नोङो मा टेस्टि जाखादों आनै आं दानि दरसे जानाय नायदोंमोन ना नों खिन्थु बिराद गोथावै संनो रोंगौ दे नंगौना गोथाव जामारदों आरो औ जाना जानाय नायनाय ओरैनोथ' बोरैबा मोनो दा नों बुंदों जाहाथे दे दिनै आङो जानाय नायगोन दे दरसेबा दरनै बारा जानो हानाय नङा माबा आङो मोनामनाय मोनो एसे मोनामनायाथ' थायो थेवब्लाबो दिनै मोनामाखै दे बिराद गोथाव जाखादों इस्बा आंनि थाखाय एसेबां खस्थ'यै संना होदों नोङो आंनो आं संनाङा बुंबाबो गावगाया संना होबायना बेहाय जेबो नङा अनसुमा बे गांजेमा गोसोमनि आखलखौ खिन्थु आं बारा मोजां नुवाखै दे हाबा अनसुमाजों मानो सिथाब थाबाय थायो बियो सिथाब खालामबाय थायो माथो हौवा दं हौवाजों सिथाब खालामबाय थानांगौ आं खिन्थु बारा मोजां मोनाखै दे हाबा अनसुमा थांनाय नों सगाव थांनाय मा मोनबाय दं नों बेयाव माबालै आयै आनैनि बेदर संनायखौनो नायबाय दंमोन आं माबायदि स्टाइलाव सङा मा टेस्टि जाखादों आयै आङो दानि दरसे जानाय नायदोंमोन ना बिराद टेस्टि जाखादों आंनिया गोथाव जाया होमबा जायोलै आयै जायो थेवब्लाबो आनैनिया दिनै बांद्राय गोथाव जाद्रायदों आयै नोंबो आनैनि बायदि संदे आनैनि बायदि स्टाइलाव दे थांनाय सगाव आं माबा मोनसे लायनो होनि जेबोथ' लायनो गैया मा आयै मा लायनांगौ आङो माबा ओइ खर'खौ एसे सानाय मोनदों आङो थांनाय मुलि गरसे लायनो आंनो गरसे माने गरनैसो लाबोनाय दा थांनो बादोंमोनलै आं आयै होमबा बिमाया बिदिनो खर' सानायखौ लानानै थानांसिगौ होमबा आङो बाजै खर' सानाय मुलिया आंनाव दंमोन नांगौबा नाङा दे आंनो ओरैनोबाबो गेस्ट्रिकनिबो मुलि नांगौ जादों आङो माबा नोंनाव गेस्ट्रिकनि मुलि गैया खोमा ओहो गैया गैनायालाय र' आंनो थांना फैनि र' माने दसे थानानै थांगौमोन आरो आङो दा सानजौफुद्राय जाबायना नाङा दानो थांनि र' ओमफ्राय आनै नोङो माबाफोर जागौमोन नामा चिप्सफोर अनसुमा आंनो चिप्स लाबोदो पेकेटनै जानो लुबैसोदों आंखौ दे होमबा अनसुमा नोङो सगाव थांगौ मानि आंनाबो ओंख्रिया मोनगोन दालिया नोंबो उखैबायना नोङो सकनिफ्राय फैनानैनो जानो हागोन दे आं खुरना होगोन बा मानि मा एसेबां गोदैलै बेफोरो गोदै राव मा बेफोरो दे आयै थांसै र' आङो थां दासिमबो थांनो रोङाखै आं दहायनो थां होनबाय थादों दासिमबो थांनो रोंला नोङो थां नुवाखै माने नायनाय बोरै नायबाय दङ थांनायखौबो दे नोंहाबो ओंख्रिया संदो थाबैनो संनि र' बाजै मोदोमसोबायलै मोनबाय ना मायो बेदरा माथो अनसुमायासो संनो गोनांमोन नोंसो संबाय ना मायो संबाय आङो दे मोनबायबालाय ओंखाम जानोसै दे माखौ ओंखाम जानो जाबाय थायो ओंखामानो मोनाखै जेनेबा ओंखाम आरो बेदराल'सो मोनबाय दालिया मोनथ'वाखैना मोनथ'वाखै आंलाय मोनबायसो सानदोंमोन दे बेदरखौ जाग्रोनोसै नामा दरनैसो दिनै प्लेटाव हरनाय आङो दरनैसो आं जानाय नायनि बोरै जादों लाना जानो हाया नामा आंहा नै दालिबो संनो दङ दालिखौ संनि आङो अनसुमाया नै मोनफैसिगोनानो उखैदोंनो बियो सगननिफ्राय फैनायालागै दालिया मोननांगोन आंनिया दे होमबालाय लाना जानोसै दे आं र' आंनो होनि र' नांलायला दे आब' आं लाना जानोसै लाना जागोन दे बियो लाना जानोखौनो हाया नामा लाना जा आब' मोदोमसोदोंलै गोथाव जामारदों खोमा नोंबो जानोबा आंहाबो दरनैसो जानोसै जा नोङो जानोबा आं जाया बे गांजेमा गोसोम रानिया गावगायनि हौवाखौबा इसेबो केरखौनो खालामा नाथाय आबा अनसुमाखौ बिराद केर खालामथारो मा बेफोरो आरो हौवाजों नेन थाङा आं बेखौ अनसुमाजोंसो माबा सिथाब थाबाय थानाय नुयो आं खिन्थु बारा मोजां नुवाखै दे आरो मा आखल बेफोरो बोरायबाबो हाबायानो जाबाय हौवा बायदिखौनो खालामथारा माथो बे आदायाबो आं लाबोनाङा होनना बुंखादोंमोन ना दा मोनदोंना हिनजावजों एसेबो केर खालामजाया प्लेट नांगौमोन प्लेट
प्लेट नांगौमोन प्लेटखौबो दिहुनना होनो हाया मोनथिला दे आरो बिसोरनि संसारा माबायदि जागोन माथो हिनजावा एसेबो अननायानो थाङा मोजाङै माथोखौनो होआ जेबो मोजां जानाय नङा बायदिसो मोनबायहाय आं बिसोरनि संसारखौ आंसो गोलैनांगौ बेनोबो थंगालि बंगालि सिख्लाफोरखौ हाबा खालामना लादों खेरखौनो खालामजाथारा आं आंनि जिउखौ दा मा खालामबावगोन आंहा इयुनाव मा जाबावगोन मा खर'रपति जागोन सानदोंमोन हौवाजोंबो होखारजाबाय मा जामारगोन नोंहा बिजुलि भिडिअ रेकर्डआबो दङ भिडिअ रेकर्ड गैयाबाबो आङो थांफिननो हागौमोन जेनेबा पुलिसआ आंखौ जेबो खालामनो हायामोन दा भिडिअ रेकर्डखौबो पुलिसनो खिन्थिबा आं टिल्लुजों थांनो गोसो दंबावोलै टिल्लु आंखौ लांनो मोनबा थांगौमोन आङो नाथाय साला पाप्पिया लाङाना बे बिब'मोनानो एरै होबाय थायो बाल दे आं खोजानाखौ खावबायानो दे बिदि होननानै नों आंखौ बेफोरबायदि होखारहरनांगौ जाबाय आरो निमाहा होननाय बुस्थु दङ ना मोनसे निमाहा होनो हायोमोन नोङो आंखौ नोङो एसेबां मोजां मोनोमोनलै टिल्लु नाथाय नोङो दिनै बिब'मोननि खोथा लानानै आंखौ बेफोरबायदि नों होखारहरबाय फाथैलायबो बेसिसिगोननो फाथैलाय बेसिगोननो मैया मेसेज हरदोंमोन आंनो ओमफ्राय आं हरबा आंसेबां खुलुमै बुंबाय मेसेजावबो निमाहा हो खेबसेखिनिखौ होननानै नाथाय गैया रिप्लायबो गैया माबो गैया फाथैलायसो बेसिसिगोननो लैथोस्रि सासे आरो बिबारि सासे आरो मोस्रोम सासे बे साथाम मानसिखौ आं धंस' खालामनो हानायमोनबा नायबायसो दङ आङो टिल्लुआ जुदि आंखौ निमाहा होमाराना बिसोर साथामखौबो सासे सासे नायना लागोन आं बालाखोनि बे लैथोस्रिखौथ' आं ओरैबायदि फासायगोन नों नायबाय था लैथोस्रि नोंनि संसारखौबो धंस' खालामगोन आङो नङा दा जों हाबायानो जाबाय बिब'मोनाबोथ' एसे बुजायनांगौमोन ना खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो होननानै बुजाया बिसोरथ' आंखौ होखारजानोसो लुबैखायोमोन बेनि थाखायथ' बिसोर भिडिअ रेकर्ड लादोंना जेनेबा आंखौ होखारखागोन आरो खिथेर लागोन आं नोंसोरखौबो नायबाय था बिबारि मोस्रोम आरो लैथोस्रि जानो हागौ नोङो आंनि बिदानि हिनजाव लैथोस्रि नोंखौबो नागारनायाव गैया आङो नोंखौ नायबाय था आं मा खालामगोन मा खालामा आंनि संसारखौ धंस' खालामबाय जाहाथे नोंसोरनि संसारखौबो मोजाङै जालांनो होआ आङो नायबाय था बे बिजुलि थासान्दियाव नोंसोरो मोजाङै मोनजाया नोंसोरबो आङो फोजोंसारनो फट'खौ हरबाय माथो जेबोखौनो बुङासै मा पुर्निमाखौलाय फसायासै ना मायोहाय फोजोंसारालाय है फसायगोन मानो फसाया जानो एसेबां समायना सिख्लाखौनो फसाया थानो र' बिमाखौ फन खालामनि आरो बिमायाबो माथो फनखौनो हराखै ओजों आरो पुर्निमाया आंनियाव फन हरनानै सोंगासिनो फसायदोंना फसायाखै होननानै आं आरो मा बुंनो फट'खौ हरबाय जेबोखौनो बुङासै माथो हेलौ गादावरि आब' मा जाखो माथो जेबो खबरानो गैया फट'खौ हरबाय आङो जेबोखौनो बुङासै फोजोंसारा मा बुंबावनो बिनि खोथाखौबो बिनानाव गैया फसायासैनो मा फोजोंसारा पुर्निमाखौ फसायासै मा बाथ्रा बुंदों एसेबां साफा गथ'खौनो फसायाखै बियो जोंनो फसायदों बेलाय मानो फसायाखै थाथोहाय बोरायना थाथोसै बिनानाव थाथोसै आं नायला बिनि थाखाय खालि फसाया नायबाबो फसायाखै नाखौ मादि आं जेबो साननो रोंलाहाय बे सासे गथ'खौ फाग्ला जाबायहाय बियो फाग्ला थाथो बोरायना थाथो आगोलनि गोसथोनायफोरखौनो गोसोखांबाय थायो खोमाहाय मथलबानो बेलेग खोमा रागासो जोंलाय लांबाय आं बेनोथ' आंबो फसायगोनसो सानदोंमोन बेसेरा गथ'आनो एसे सिगाङावसो आंखौ खबर लादोंमोन माबा जाखो होननानै फसायनायाथ' आं बिराद फसायदोंमोनलै बिनानाव नाथाय बे पापियानो फसायासैना पापि गथ'आ बेनोथ' फसायनांगौमोन माथो एसेबां मोजां नुयो गथ'खौ मावनाय दांनायफोराबो मोजां आंलाय फसायबाथाय बैसागुआवनो लाबोनो सानबाय नै नोम्फा खर'नि फसायासैनो ओरैबायदि जोंदोंना आङो बेखौ मा बुंबावनो दे फसायाखैबालाय आरो माथो खालामबावनो जोंथ' आरो जबरदस्तिबो हैनो हायाना औलै गथ'आबो थांगोन सानदोंमोन दा आरो फोजोंसारा फसायाखैबा माथो खालामबावनो दे होमबालाय आङो दायो लासैनो खबर हरनोसै आंथ' लाजिनायसो मोन्दों मिथिगौ ना बे फोजोंसारा गावगायाबा बेसे साइज दे माथो बुंबावनो आरो मालाय गावबा गाव फसन बिना मथलबानो बेलेगलै बिनानाव आं दासो हमना मोनबाय माने रावखौबो फसायखाया बियो हाजार साइज गोनांबाबो साइज गैयाबाबो अ बिदिथ' फसायथारि जानाङामोन बियो दे होमबा आब' दे गाज्रि मोननाङा आरो मोनाहाय माखौ गाज्रि मोननो बिदिनो आरो नायलायनायलाय जाखायो फसायबाबो फसायाबाबो औहाय उदैखौबो साहां साहां मोनगासिनो सबाय
आंना उदैया दिनै एसे साबाय दंसो। मा आब'? नोंनियाबो? आंनियाबो एसे सागासिनो। आंनियाबो। राहुलाबो न'आव गैया। नोङो राहुलखौ फन हरनानै लिंहरनो हागोन ना? आं माने एसे बोरैबा मोनथारबाय। आं उन्दुहैथ'नियो। थां नोङो आब' उन्दुयै थां। आं फन खालामनानै लिंहरनि। जोंनियाबो टाइमा सफैबायना। आंनियाथ' दिनै नङाबा गाबोननो डिलिभारि जासिगोन खोमा। औ आब', नोंनिया डिलिभारिया जाग्रोगोन खोमा। थां आब' उन्दुयै थां। आंनियाबो एसे सादों र' सानाया। दे नोंबो फनखौ खालामनानै उन्दुना थाथ'। दे होमबा सबाय, आं उन्दुहैथ'नि। दिनैनो डक्टरनाव लांनांगोन आंखौ। माने उदैया एसे बुरजायानो सासाबदों। दहाय एसे खम सादोंमोन, नाथाय दा नै बांसिनसो साबाय। आं गिनायसो मोनबाय। आं राहुल गुमैखौ फन खालामनि र'। दे फन खालामनाय। आं एकदम हाला मोनजोबबाय। सानैनियाबो समान जासिगोन जोंनिया। आब'निया सानसेबा साननै सिगां जागोन। बोरैबा बिखाखौसो दुब मोनगासिनो दं आङो। इसोरनि उनाव मोजाङै जाबाबो जायो डिलिभारिया। आब'नियाथ' मालाय हौवाबो दङ। आंहाथ' हौवाबो गैजा रोङा। गथ'खौथ' जोनोम होगोन। ओमफ्राय मा जागोन इउनाव? दा आब'मोना आंखौ अननानै लाखिनायखायसो। जुदि लाखियामोनबा आंहा मा जागौमोन? गुमैखौ फन हरनो हानाया? फन हरनि र'। गिनायबो मोनदों, बिखा दुब मोनगासिनो। माबा जायो। मबाइलाबो रुमावसो दङ। आंनियाबो एसे सागासिनो र' उदैया। आब'नियाथ' एसे गोसायानो सादोंनो। आंनिबा दायो हराव नङाबा गाबोनफोर सामारसिगोन खोमा। हे इसोर, मोजाङै जों जायो दे। एकदम गोसोखौ बोरैबा मोनगासिनो गिनायनाय। हेल' सबाय। गुमै नों फैनो जाथ'वाखै ना मायो? नै आं बेलेग जायगायावसो फैदों र'। मानोमोन? गुमै हागौबा नों थाबैनो फै। आब'निया उदैया सादोंनो। मा? उदै सादों? गोसाथार सादों नामा? औ गुमै, एसे गोसायानो सादों। दानि फैदोंमोन आब'आ, ओमफ्राय नोंखौ फन खालामनो होदों। माने गोसायैनो सादोंनो उदैया। फैदो गुमै, नोङो डक्टरनियाव थांनांगोन। आरो गुमै, आंनियाबो एसे सागासिनो उदैया। मा? नोंनियाबो उदै सादों? औ गुमै, थेवबो आंनिखौ टेनसन खालामनाङा दे। आंना एसेल'सो सादों। नाथाय आब'नियासो एसे बुरजायैनो सादों। र' आं थांगासिनो। आंबो गोजानावसो फैदोंमोन। मोजाङै नायनाय आब'खौ मोजाङै नाय। ओमफ्राय आब'नि न'नि मानसिफोरखौ फन खालाम हागौबा, बिमाखौ। आब'नि बिमायाथ' लोमजानासो दङ, फैनो हानाय नङा खोमा गुमै। बिबो लोमजाना दङ ना? दिगदारानो जाबाय माथो। र' दोननाय, आं थांगासिनो र'। नायनाय आब'खौ नायनाय। औ दे गुमै, थाबैनो फै। आब'खौ दिनै डक्टरनियाव लांनांगोन आंनिबा। औ, दिनैनो लांगोन र'। दे दोननाय। आं दिनै बेरायनो फैनायावसो दालिमनिया बेफोरबायदि जानो मोनबाय। आरो दालिमनियाथ' दालिम, बे सबायनियाबो नै साहांबायनो। माने सानैनियाबो जमा जागोन खोमा। दालिमनियाथ' दिनै नङाबा गाबोनफोरनो जासिगोन खोमा। सबायनियाबो गेरेन्टि गैला। थांसै र', आंथ' गिनायसो मोनबाय। बिखाखौ ख्लाब मोनबाय आंहाबो। आंना लोगोफोरा अबाव थांजोबखो? दिनै आं लोगोफोरजों बेरायनोनो फैनाङामोन। फैनो नागिराखैमोनलै, बिसोरनो आंखौ ब्रा लिंहरबायना। आरो आं दिनै बेफोरबायदि उदै सागोन होननाबो मोनथियाखै। खिन्थायाखैबो माथो बियो। दहायनो खिन्थानांगौ, दहायनो सादोंमोनबा। ओइ राज, थांसै आङो। आंनिया माबा हिन्जावा उदै सादोंलै, आं थांसै दे। मा? दे थां होमबा। बेनिखायनोथ' आं फैनो नागिराखैमोन, मोनथिगौना राज? बै बिसोरनो ब्रा लिंना। दे थाथ'नाय, बिसोरो खाथियावबो गैया। आं थांसै दे, थाथ'। दे थां होमबा। दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नायनानै बोरै मोनखो एसे फोरमायहरदो। नायनानै मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट हरदो लोगोफोर। आरो जायबा साबसक्राइब खालामना लायाखै, अननानै साबसक्राइब खालामना लादो। ओमफ्राय लोगोफोर, गाबोन भिडिअ हगारनो हागोन हाया मिन्थिथ'ला। हगारगोन जानो हागौ, हगाराबो जानो हागौ दे लोगोफोर। माने आं गाबोन सम मोनाबो जानो हानाय आरो ना। दे होमबा लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव दे। कमेन्ट हराबाबो लाइकखौ हरथार आरो ना। दे होमबा लोगोफोर, थाथ'लायदो। थेंक इउ। नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनलायसिगोन।